Iona Breti Two Gallants Martyrs Memorial Football Competition 2019 Banjai Afati Jananai Bogotpara Halamni Jananai Boykobo Boraibai Naibe ja जों competition Bogotpara Anchalik Epsuni Banjanayaw जों खुंनो नागिरदों बे competition खुंनायनि गिबि थांखियानो जाहैबाय जा बडलेण्ड सोमावसारनायाव जा आगोमा जिउ बावनांबाय जोंनि भगतपारा हालामनि सानै जोहोलाव बिथांमोन नीलकण्ठ बाग्लारी आरो भुपेन बसुमतारी बिथांमोननि मुङाव जा टू गैलेंट्स मार्टियार्स मेमोरियल फुटबल कम्पिटिशन होनाय जायो बोसोरफ्रोमबो होनाय जायो गेजेर ससेयाव माखासे असुबिदानि थाखाय जोङो खुंनो हायाखैमोन एबार 2019 आव जों फिन खेबसेबाव खुंनो नागिरदों ओंखायनो बय रायजो राजा नोंथांमोननि हेफाजाब मददथि आरो थुलुंगा जाहाथे होफैयो बेखौ बानजाय आफादनि जानानै आं खावलायनो नागिरदों मानोना नोंथांमोना खोब स्पष्टभावे मिथिगौ दिनै ग्रासरुट लेभेल फुटबलनि इम्पर्टेन्सआ मा थायो जोंनि यां टेलेन्टस जा इयुन जोलै बिथांमोननो मोनसे प्लेटफर्म होनाय जा जों खालामबाय थायो दा जथेस्थ बिथांमोनखौ मदद होयो थ' ओंखायनो ग्रासरुट लेभेल फुटबला खोब इम्पर्टेन्ट आरो जिहेतु मोनसे कन्टिनिउटि जों लांलांबाय थानांगोन थ' ओंखायनो जों टुर्नामेन्टखौ जों बे लेभेलाव जों खुंनो नागिरदों आरो थिग बेबायदिनो भगतपारा हालामनि गासै रायजो राजा बिथांमोना खोब माने मोजाङै क'पारेट खालामदों बिथांमोना खोब प्रत्यक्षभावे जोंनि टुर्नामेन्टआव बिथांमोना हेफाजाब होफैदों माखासे लाइमोन हालामनि लाइमोनफोर दङ भगतपारा ओनसोलनि बिथांमोना गावनि देहा मोदोम नांथाबनानै खस्थ' खालामनानै जोंनि बे कम्पिटिशनखौ जाफुंसार होनो बिथांमोना खोब खस्थ' खालामगासिनो दङ थ' ओंखायनो बिथांमोनखौबो आं साबायखर बावगोन आरो लोगोसे दाब दाब जायगानिफ्राय फैनो नागिरनाय फुटबल गेलेग्रा फुटबलखौ मोजां मोनग्रा बिथांमोनखौबो आं खावलायगोन जाहाथे बिथांमोना फैनानै जोंनि बे जितु टू गैलेंट्स मार्टियार्स मेमोरियल फुटबल कम्पिटिशन बेयाव जाहाथे हेफाजाब होफैयो मददथि होफैयो गाबोननि अपेनिं सेरेमनियाव आलासि महरै जों सानै मोननो हादों बिथांमोनानो जाहैबाय उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि आनन्द दैमारि सार बिथां लोगोसे दरं जिल्लानि एसपि अमृत भुया बिथांमोना फैनानै जोंनि गेम इन'ग्रेशनजों लोगोसे जोंखौ थुलुंगा होफैगोन आं आसा खालामबाय जाहाथे गाबोननि अपेनिं सेरेमनियाव गासै रायजो राजा नोंथांमोनखौ जाहाथे जोंनि बे गेलेग्रा फोथाराव लोगो मोनगोन होननानै करिए बाकी